बे समाव बिटिआर नाङैनो मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा जानाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव खाथें बर' मुंनि नखराव हाग्रानि मैदेरा न'नि दरजा सिमफायना जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ जालांदों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि काडंगा दक्षिण पलासगुरि गामियाव फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनाय। थांनाय हरनि समावबो हाग्रानि मैदेरा सेसापानि काडंगा दक्षिण पलासगुरि गामिनि खाथिं बर'नि न'नि दरजाखौ नारफायनानै जानो थाखाय थिनानै दोननाय बाख्रिनि माइखौ जानायजों लोगोसे थेर बेथेर आलाय सिलाय खालामनानै गालाङो। मख'जाथावदि थांनाय 29 नभेम्बर खालिबो खाथें बर'निनो बे गंसे नखरनिनो बेराखौ नारफ्रायनानै एबा सिमफायजोबनानै गालाङो। दुखुथिया दिन हाजिरा खामला मावनानै जानो थाखाय बायनानै दोननाय माइफोरा मैदेरजों जाजोबलांजाबाय। बेफोरबायदि हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय जाथायनि सायाव हाग्रा बिफाननि थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि आरो जायगानि एमसिएलए एमएलए आसाम सरकार बिटिसि सरकारखौ बेफोरनि सायाव जेबो राहा लानायखौ दासिमबो नुनो मोननाय जायाखै। फैगौ समाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय जा जाथाय बे जाथायनि सायाव बिटिआर हाग्रा बिफान लोगोसे आसाम हाग्रा बिफान लोगोसे ओनसोलनि जा एमसिएलए एमएलए आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। दा आङो गामिनि जानानै बेखौनो बुंनो सानो दिनै मैदेरा माने खेबसे खेबनैल' नङा बारे बारे फैबाय थायो आरो दिनै बे खाथें बर'नि जिथु न' बे न'खौ दिनैबो नै माने वालखौ माने दरजा सिफायनानै न'खौ सिफायनानै दिनै माइ एसे थानायखौबो आलाय सिलाय एकदम आलानि खालामलांबाय। जाहाथे बेफोरखौ एसे माने सरकारनिफ्रायबो आङो खावलायो माने एसे एनै जाहाथे अनसुंथाइ होयो आं बेखौ खावलायबाय। खारन खामला मुजिरा मावनानै जाग्रा दिनै जेबो गैया बेनिखायनो जाहाथे अननानै बेखौ एसे बेबस्था लायो आं बेखौ खावलायबाय आरो। माबेसेमोन मैदेरा? मैदेरा माब्रैमोननो दिनै फैनाया खिन्थु दिनै आरो माबाबावगौमोन दा गामिनिफ्रा एसे माने खबर मोननानै बा मिन्थिनानै होसोबोनानै एसे रैखा खालामदो आरो। दा नङाबाथ' आरो गासैबो न' बांखौनो सिलिंखार खालामजोबगौमोन। दा बेखिनियानो। थांनाय सप्तायावबो जादोंमोन? थांनाय सप्तायावबो जादों आरो सिगांनि दिनफ्रावबो बिदिनो जाबाय थादों। माबा थालिर सिफायफैनाय माने न' गिदिं गिदिं जानो थाखाय बा सेस्था लाबोनाय बेबायदि जाबाय थादों। बेनिखायनो जाहाथे बेखौ एसे माने सरकारनिफ्राय माने एसे नोजोर खालामो दा नोजोर खालामनानै जिखिनि माने आलायनानै जालांबाय माइ दै दा बेफोरखौ एसे एनै जाहाथे सहाय होयो सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायबाय आरो।